गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। दासिमनि माखासे खौरांफोरा जाबाय। चिरां जिल्लानि इभिकसन खालामनायखौ लानानै फिनजाथाय होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा थांनाय सानखालि चिरां जिल्लानि रुनिखाता रेन्जनि सिङाव आयेन बेरेखायै हाग्रा दंफां दानफायना न'-बां लुनानै थानाय माखासे न'-बांफोरखौ इभिकसन खालामदोंमोन आरो बे इभिकसन खालामनायनि सायावनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मोनसे गोख्रों अजद खालामदों। बिथां रनजित बसुमतारीया बुंदों, होस्रांजानाय माखासे न'-बांफोरनि गेजेराव गं 22 नखरफोरा बिपिएफ दोलोनि आबुङै हेफाजाब होग्राफोर होननानै बे गोख्रों बाथ्राखौ बुंथिदों आरो होस्रांजानाय गं 22 नखरफोरखौ हाग्रा सिफायनानै थाहैनो थाखाय बिपिएफ दोलोआनो थुलुंगा होदों होननानै बुंथिबावो। बेजों लोगोसेनो न'-बां होस्रांजानाय नखरफोरनि आन्दोआव बनसुजों लोगोसे बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारी बिथाङाबो आखाइ दङ एबा लोब्बा दङ होननानै बे गोख्रों अजदखौ खालामदों। आसाम सरकारनि मोनसे मोजां थांखि। थांनाय 23 सेप्तेम्बरखालि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि नुजाथिनायाव खुंफुंनाय केबिनेट जथुम्मायाव बे मोजां थांखिखौ आसाम सरकारा लादों। बे मोजां आरो बाखनायथाव थांखिनि गेजेरजों रायजोनि थाखो 9आव फरायनाय हिनजावसा फरायसाफोरा बे मोजां मुलाम्फाखौ मोनफुंनो हागोन। रायजोनि गंफ्रोमबो जिल्लानि थाखो 9नि साफ्रोमबो हिनजावसा फरायसाफोरनो सरकारा साइकेल होनो थांगासिनो। आसाम सरकारा थांखि लानाय बायदिब्ला फैगौ 13 अक्ट'बराव हिनजावसा फरायसाफोरा बे मुलाम्फाखौ मोनफुंनो हागोन। थारैनो रायजो सरकारनि बेबादि थांखि लानाया बाखनायजाथाव। बे थांखिनि गेजेरजों हिनजावसा फरायसाफोरा फरायसालियाव गोरलैयैनो थांलाय फैलायनि खाबुखौ मोनफुंनो हागोन। बिटिआर गोरोबथानि एमअएसखौ सावनो नागिरनायनि हेंथायै सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरा अमर सिंह ब्रह्मनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय होदों। रायजो राजाफोरा बुंदों, अमर सिंह ब्रह्मआ सोर? बिथाङा बिटिआर गोरोबथानि सागानगिरि नामा होननानै गोख्रों सोंथि खालामदों। लोगोसे बिथांनाव बर'नि थै दंना गैया बेबादि बिटिआर गोरोबथानि हेंथा बुंनो होननानै गोख्रों अजद खालामदों। बिटिआर गोरोबथानि 3.1 दफा बायदियै गामि सोसननायाव 41था गामि हाबनायाव सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजाफोरा गोबां खुसि। नाथाय अमर सिंह ब्रह्म बिथाङा बुंदों, बिटिआर गोरोबथानि थाखाय बर' हारिया सानसे जोबस्रांलांगोन। बिथाङा बोरै मिथिखो? बिथाङा इयुनखौ नायनो हाग्रा सासे सुबुं नामा होननानै गोख्रों अजद खालामदों। बेजों लोगोसे दावराव देख्रेब नार्जारि बिथांखौबो थांखिनानै बुंदोंदि नोंथांमोना प्रेस मिट लानानै बर' हारिनि हेंथायै खोथा बुंनायखौ दोनदो होननानै सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरा गोख्रों फिनजाथाय होदों। गेलेनाय बिथिङाव बर' हारिया सानफा एफा दावगालांबाय थानायखौ नुनो मोनगासिनो। मख'नो गोनांदि साननैसो सिगां हादरनि जाना गोगोमसार गयारिया नेपालनि काठमान्डुआव जानाय सेफ चेम्पियनशिप 2023नि गिबि गेलेनायाव गावनि रोंगौथि गोनां गेलेनायखौ दिन्थिफुंना मुंदांखा जानायखौ मिथिनो मोन्दोंमोन। थिग बेबादिनो बर'नि आंगो फिसा दैमु बर'आ रयेल ब्रादार्स फुटबल क्लाब आसामनि जानानै साब जुनियर नेशनेल चेम्पियनशिप 2023आव गेलेनो थाखाय सायख'जाबाय। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि बारेंगाबारिनि थागिबि बिफा जुगेन बर'नि आंगो फिसा दैमु बर'आ फैगौ 26 सेप्तेम्बराव अन्ध्र प्रदेशआव जानो गोनां आन्डार-15 टुर्नामेन्टआव आसामनि जानानै गेलेनो साखाफारा जादों। थांनाय सानखालि हाग्रा बिफाननि गुलियाव जिउ गोमानांनाय हेमन्त नार्जारिनि दुखुथिया सानै फिसाजोनि गेजेराव देरसिन फिसाजोखौ क'क्राझार जिल्लानि पातगावआव थानाय कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालय फरायसालियाव मुं थिसननानै होनाय जासिगोन होननानै मिथिहोदों। बे फरायसालियाव 12 थाखोसिम फरायनायनि खाबु दं। बे खाबुखौ हेमन्त नार्जारिनि आंगो फिसाजोनो सरकारा फोरोंथाय होनायखौ आखायाव लाबाय आरो हेमन्त नार्जारिनि बिसिनि थाखायबो माबा मोनसे खामानि होनायनि थाखाय खामानि मावनाया सोलिगासिनो होननानैबो मिथिहोबावदों। आसाम ननिया सनमिलनिआ आसाम सरकारखौ साबायखर बावदों। थांनाय 1975 मायथाइनिफ्रायनो अबिसि सार्टिफिकेट मोननानै माखासे सम गेजेराव थाथ'नानै दंमोन। लोगोसे सरकारनिसिम गोसोखां बिलाइ गथायनायनि उनाव 19 साननि गेजेरावनो 34 नं सारियाव अबिसि फोरमान बिलाइखौ होनाय जाबाय होननानै मिथिहोदों। बेनिखायनो आसाम सरकारखौ साबायखर बावदों अल आसाम ननिया सनमिलनि आफादा। जाबोर जोथोर गैयै उदां भारत हादोर दानायनि थांखिजों दारागाव लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव जिल्ला खुंथायनि साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्ला भारत-भुटान सिमा ओनसोलनि दारागाव लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव भारत सरकारनि बिथोन बायदियै साइस्थ हि सेवा बे हाबाफारिखौ लानानै बाक्सा जिल्ला सुबुं सावस्रि बिफान आरो गुबुन गुबुन आफादनि खौसे बानजायनायाव जाबोर जोथोर बायदिखौ साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा मेगदालिन फार्टिन बिथाङा बाहागो लायो। लोगोसे बिथाङा हाबाफारि बायदियै
दारागाव लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव मिथिंगाखौ अराय सोमखोर लाखिनायनि थांखिजों बिफां फुलि गायो। आरोबाव लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव जाबोर जोथोर गैयै उरां भारत दानायनि थांखि बायदियै जेराव मेराव गारनानै दोननाय प्लास्टिक बथल, चिप्स पेकेट, प्लास्टिक गिलास बायदि बायदिफोरखौ बुथुमनानै साखोन सिखोन खालामदों। दासिमनि मोननैसो खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।